खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय मासि हजि फरायनाय महर लानसिनाबा दामगाय इनफाय ब्लगफोरा जोबोद सेलावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो साथाम सुबुङा ओंखारबाय सिगांनि ब्लगआव जेरै एसे होनखादोंमोन आङो थिक बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय ओंखारबाय आरोना बेनिफ्राय मा होनना बुङो डाइरेक्ट गारि मोनगोन ना मोना नायपात्ता ओमफ्राय डाइरेक्ट बासजों दावखोदों माने ओंखायनो बिराद नोजोर होनांगौ माने सिदा सिदि जुदि गारिया फैयोबा लाखिनानै जोङो गाखोनो मोननायनि आरोना माने बै जरावबो नेबाय थानो बायो गथ'फ्रानो खालाव खासाव सिदा सिदि बासनाव थांबा एसे मोजां सिटबो मोनो नालाय ओंखायनो बेनो आरोना टारगेटआ नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिन ब्लगआवहाय मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नै गारि स्टार्ट होहांनायजों माने जोंबो ग्रोब ग्राब गाखोहैनायजों आरोना मोजां जायगायाव मोनाखै बिस्रा फिसालाया बिमाजोंबो जिरायफानो मोनासै आरोना फिलापखामोन ओमफ्राय मरा टाइपनिबो दंमोन आरोना जिरायनो होनाय बेयावसो बिस्रा सुंथालायनाय बेयावसो जिरायनांबाय आरोना सान्दुङाबो दादा नायलाय बिस्रा मोखाङावहाय गोलोमफ्रुलायनाय उफाय गैया सुदाफोर मानसि समाय बिदिबो थांनांगौ जायो आरोना जेने थेनेनो साथाम सुबुङा डाइरेक्ट मोनाखै नालाय सापागुरियाव ओंखारनानै गाखोफिनबावनांसिगोन लर लरनो फैदाबा हा लामा ससेनिफ्राय बिमाजों जिरायनो मोन्दों आरोना फिसालाय जा खस्थ' जिरायनानै फैदों ससेयाव ओरैफैयाबा ओरैफै गारि फैयो सापागुरि लारि लारि बिदि थायो आरोना बबे आगोल खारो बेयावसो गाखोगोन जोंबो आयो बे गंसे थांनाया प्रफिट जालांबायहाय ओमफ्राय आङो गारि हिन्दी मिन्दी लेंहरनायखौ ओरैबायदि मिन्नानै थैनोसै आरोना आहक आहक बिजनि नागरटला लोखि फुजा होननानैसो लेङो आरोना दिनैनि दिनावहाय दिनैनि दिनाव माने दासान्दि बिदिसो खोमा लेंनायानो आं मिन्नानै थैनोसै आरोना हाबाब मा रोखोमनि लेंनाय जाखो बेलाय आरो बयबो मिनिस्रांजोब्बाय गाखोबाय जों खुनुरुखुम बिजनि मोनफैबाय जोङो मोनफैगौ हनै खोमसिबायानोमोन ओमफ्राय नायदो मेलाफ्राव दानिफ्रायनो थांनो सुरु खालामबाय जुलाफा आरोना ओमफ्राय मेन थाथ'नो मोनथ'वाखै फाइनालि सफैबाय जोङो रावबो गैया जोंल' माने जों सफैनायजों फंबाया मा लाबोयो दा आदार लायनो थांबाय आइ मा आखाइया सुफै आथिंल' सुबा जायाना आखाइबो सुनांगौ सना दे आजावनानै सुदो दे थान्दानो आइदै खर' थां मोनलायनाय ओमफ्राय सापागुरिनिफ्राय फैनाय समावबो सोरबादिनि गोलोमदैया सिंखोद मोनामनाय सहायनो हालायलायि बेखौ लोङा एसे गन्थंआबो माबादों जिरिदोंसो सासे सुबुङाबो मालाय मेलायावसो थांदोंबा ओमफ्राय नै सनाफोर जोङो दाख्लै आइखौ जों दुर्गा फुजायाव फैयाखै होनबा नै बेरेंसिखौ बख'थ'नाङा जोङो खिसानि लोखि फुजायाव फैयो ना मायो होननानै जोङो गामाखालि बख'नानै गालांफिनखायो आरोना बिमा फिसा सानैजोंनो ओमफ्राय दाख्लै फैफिननाय जायो ना माय दा बख'गा होननानै बाबा थिग जाबायना ओमफ्राय ओरैनो दं आरोना बेरेंसिया माने जों फैबा बेरेंसिया नांखागौ नालाय ओमफ्राय माथो होनना बुंनो गावनो गाव ओंखाम संग्रायाव हाबनानै माबाफोर जानो गोसो लोंनो गोसोबा नागिरनानै जायाबा माथो उफायबाव दहायो मा जादों होनदोंमोनथाय दे फंबाय दङथ' आदार लाबोखासिगोन एसे गैथ'वा गाइखेर दं आया जोंबो गाइखेर लाबोखादों बावदोंसो आं बहननो आरोना बहननानै एफाजोंनो साहा फुदुंनानै लोंसै आं फंबायनाव पक'रा बिहरफादों आङो ओमफ्राय थारमाने सुनाफोर हजोंनिफ्राय गोसोआथ' बिराद गुदुंमोन नालाय लगे माने मेलायाव हाबखालांसै नामा बिदि टारगेट लानानै फैदोंमोन आरोना जा आसान सांखा बै आमोल बिबोनांनिफ्राय लाखिनाया एक्सुवेलि मा होनो दामखौ लायाङाखै आरो एसेल' लादोंमोन ओरैनो बुहुनि खालामनायमोन नालाय बेखौ जा सोनानै फैलायलायबाय ओमफ्राय नै 50,000नि आसानखौबो सोलायलायबाय आरोना आङो डाइरेक्ट खिसानि हाबनोबो हागौ नामा होननानैहाय ओमफ्राय दख'नाखौबो बायसान्स हाबाबा रुमाव थांनानैहाय माने न'आव फैनानैहाय गानस्लायनानै थांफिनो बिदि सानो आरोना टारगेटआ माने मेला आरोना ओमफ्राय दाना फैनानै एकदम खर'आ बोरैबा जाबोबाय गरमजों जाबजों माने जा फिर गाखोनायफोरा बोरैबा गरम जाबोनानैहाय हाला एनार्जि गैला माने मेला थिलि सालिखौ मोनसान्दियावनो दालाय पार्किंफोरावथ' एसे गोजान दोननांगौना थाबायनानै थांनांगौ नैबे मोनसे बुस्थुखौ एसे प्रब्लेम मोनो आरोना गथ'फोरखौ लानानै आरोना गोदोथ' जेबो मोनामोन न' टेनसनमोन थाबायनानै सिंख्राव सिंसि थांग्रामोन ओमफ्राय बेस्रा आइयाबो माने नोंसोरबो डाइरेक्ट हाबोबा जोंबो थांखागोन थाबनो
फन हरबानो जाबाय होनबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मेजिकनिफ्राय ओंखारनानै रिक्सा गाखोनायानो गाखोनाय रिक्सानिफ्रायनो ओंखारनो गोसो गैला मिन्थावथावनो बेनिफ्रायनो आइखौ फन हरबाय आङो ओमफ्राय आइयाबो मेला थिलि बै गिदिराव हाबहैनानै नागारट'ला आरि जाग्रायाव हाबहैनानै बोरैबा गोलोमस्रावजोब्बायनो आंहाबो नै हाबफैफ्रांनानै जारलासो जाबाय हाबहैनानैथ' फैफिननांगोन ना मानसिया आरोथ' बेयाव गाबबाबो नों रिक्सा मटर मोननाय नङा खम जारला हायै मानसिफोरजोंबो दा खस्थ' मस्थ' सुंख्रावनानै फैसिगोन आरो हाबबाय नालाय एसे नागारट'लाखौ नायखानानै फैदो होननानै बुंबाय आं खुनुरुखुम थाथ' थुथ'बाबो ओमफ्राय आंहाबो मटरगिरि दोनहैगिरि मोनखाबायमोन मोननायालाय इसेबां टेनसन गैलामोन आरोना लोगोरि मोनखाबायमोन जोंखौ हेफाजाबगिरि ओमफ्राय बिथांजोंबो रायज्लायहरबाय आङो ओमफ्राय दा ओइ मा होनो दा नोंसोर मोनाद्रायबायना बिराद भिराव सुंख्रावनो हानाय नंला एसे थाब फैयोबा साबसिन जागौमोन होननानै बुंबाय नालाय दिनै नांला दे होननानै बुङाखै गाबोन उमुगमोन एरदेरनो हागौ होननाय लोगो लोगो आङो ओइ दे होमबालाय होननानै खर'आव ओरै थां थां सागासिनो दङ ना ओमफ्राय बिसोरथ' मिन्थिखाया उन्दै जाराथ' मिन्थिया मेलाया मा बुस्थु अबाव फैदों मोनथिया बेयाव बिमायखौ मोनबानो जायो नालाय टेनसन गैया आरोना ओमफ्राय सासेया आमाया फैगोनदां आमायनि थांखि ना मा होनदों बिमायाबो दिनै थाङानो दा मा होनना बुंबावनो थ' दिनै प्रग्रामानो केन्सेल सनाफोर आइनावसो जुलाफि बिहरबाय जों आरोना जोंथ' हाबबोआसै नालाय डाइरेक्टयै खाथिनि दखानावसो स्टप खालामफैनानै एसे आदार लानानै जाफैबाय नै खम जारला जोंजोंबो बेनि सोलायनो मेलायाव थांला आरोना ओमफ्राय माथोबाव दान्दिसे उनाव आङो नै साहा फुदुंनानै लोंसै आरोना फंबायाबो थागथि पक'रा लाबोनाया बिहरफानाया सफैगोन ना सफैया आइनिखौ फुदुंनानै लोंसै आंनिखौ फुदुंनानै दोननोसै गाबोन नांगोन नङा होमबा दैजों गेलेदों नामा नानि ओइ जै जों फैबाथाय दै दोनग्रायासो गोजौआव थाहैजोबनांगौ खम जारला र' सनाफोर साखौनो फुदुंनानै लागोनसै आं खर' खें खें मोननायफ्रा एसे सान्थि मोनो खोमा बेलाय माथो सोनाफोर आदारा सौफैबायानो मोननै थफ्ला आरोना मानसिया चिकेन लायनो थांनाया बेखौ चिकेनखौ लाखांनायनि उनावसो नैबे गाहरि मांसखौ नुबाय जाहैदों अमा बेदरखौ आरोना गामिनि सासे जोंहा लोगोआ फानदोंमोन जाहैदों ओमफ्राय दाना बेखौबो माने नायनानै थानो हाला आरोना लानानै फैबाय जाहैदों सेरसे बेदरा बिराद मोजांलायनो आं होनदों आजिखालि बिराद लोमजानायसो जायो ओंखायनो सानथ्रोब हन्थ्रोबबाबो अमा बेदरा थाथारो थ' गामिनि मिन्थिखायो नालाय लोमजानाय नङा मोजांथार जाबाय मा होनना बुंबावनो आरो नैबे जाहैबाय दाउ बेदर आरोना आरो माथो दंबावो मेलायाव थांनानै थुमा फेथाफुट ओमफ्राय अमा बेदरखौ रुनो होननानै आङो ओरै दै जानखाबाय साहा गोदौगौमानि माने थागथि सफैबाय नालाय सासे सुबुङा रुनोसै आं एसे नायदो सनाफोर लदब आरोना सेरसेबाबो हरजाला 1.5 केजि आरोना बिसिनि गामिना ओरैबायदि सोरनाबा अमाफोर लोमजादोंबाबो मालाय गामिनि अमा गामियावनो जानांगौ होननाय बायदि माने दाम खमनिनो बायलायनानै जायै जाहैदों नों लोमजानायखौबो बैस्रा बायगोन बैसिनि लोमजानायखौबो नोंबो बायगोन आरोना ओमफ्राय अमाखौलाय नै गाज्रि बायदि नुवाखै मेजेम बाख्ला मोदोम मोजांबो नुदों आरोना रुनानै सुनानै दोनसै आङो हाब लदबलाय ओमफ्राय साहा लोंग्रोनांसिगोन सायाबो जाबाय दा थाङै थुङै खर' खिरिं मिरिं मोननाय मेंनाय मानसिनि आखायावसो जाहैलायबाय आरोना खम बिफद दे जोंहा फंबाया हिनजाव लाथायावनो एसे मालामाल जाखाथारनोसै आङो महारानि बायदि आरोना गावनो संनाय गावनो जानाय बेबायदि हिनजाव लाबाबा मा जायो मा मावि मावबा सनाफोर मजाक खालामदों बिदि नङा आंबो सोरनिबा हिनजाव आंबो सोरनिबा बिबाजैथ' आंनि फारसेनिफ्रायबो बिदि जेबो प्रब्लेम गैया आरोना हिनजाव लानानै आदाया बिदि जाबाय बिदि होजालायनाय जेबो बिदि प्रब्लेम गैया आरोना आरो आदा थाबाबो आदानि आमोलावबो मोनजायो आरोना आदा थानायाव फैफ्लांनो रोंदोंबाबो बिदिनो मालामाल मोनजायो बिदा फंबायफोर थाबा बिदिनो दाख्लै नुवाखै साननैसो फंबाय गैयाव मादि हालाय हाफाय सोर लायनो सोर मानो जानो लुबैनाय बेदर फिसाफोरखौनो लायनानै जानो हायाखै आरोना आइजों खालाव खासाव जालाबायनाया थ' दा मोनजासिगोन आरो मा थ' पक'रा लाबोबायना मामाया थ' ओंखाम जरगाव फांलांथ'नोसै आं दा मावजि लिउ जागासिनो दं नै मोदोमदों नै मावजि जायो नै मावजिखौ बादावदों है लोंखांस्लाबनो मोना रद' सुनानै लाबोजोब्बाय आं दंखलाव स्रांनो जाखिसै बेलाय आंनिसो हाबाफारि जालायबाय आरो बेफोरबो ग्रोबनो थैस ओमफ्राय सोरनाफोर अबस्थाखौ गाबनो ना मिनिनो आरोना दिनैसो मेलायाव थांनो जालायबाय आरोना फंबायाबो है थाङाखैनो आं खनसेबो जालायबाय मा होनना बुंनो आं फैनायनिसो ग्रोब आरो ओमफ्राय आइयाबो दिनैसोहाय बोरैबासो बेबो दाख्लैनो बर' फिल्म नायहैनो होननानै आंनो खिन्थाहरलायदोंमोन बियो बर' फिल्मखौनो खनसे नायहैनांसिगोन
हेलेनानि गोदाननो माथो ओमफ्राय आं सानबाय सिंखाय खोमा होननानै आरो सिंखाय जागोन बे सिंखाय नायहैबानो जाबाय बर' फिल्मखौनो फार्स्ट श'खौ नायहैबानो जाबाय फिसालाखौ थिखोजाननानै होनोमोन आरोना आङो बिन्थिर सोरखौ लोगो लाखो सोरखौ माखो थांनायानो जायासै दिनैसो ग्रोबलायबावसो आरोना खम जारला न'आनो खालि जोंहा न'निनो फैबाय सनाफोर मेला जानो फैनाया आरोना आंबो हारसिं जिबनबा सासेल' उन्दैबाथ' आंखौबो मोननाय नंलामोन दा सानै उफाय गैया आंहा बोलोआनो माने गोसोआ गरम जाबाबो अबस्थायानो बोरैबा जाबाय आरोना देहायाबो मेंग्लिथारबाय आयै सना अबे ओइ आं मिथिया आं फटाफट हाबाफारि मावनोसै माथो उफाय दंबावो सोरखौथो नेनानै थाबावनो ओमफ्राय आं ओरै आदारनि रेडि खालामबाय थानाय समावनो माने आं ओरै टमेट' आलु सामब्राम हाखाबायमोन आरोना ओमफ्राय ओरै सामब्राम गुफुर देखाबायमोन एसे बिमाया फैबाय गुदुं जुलाफि लाबोनानै बेखौ ओमफ्राय आं मोनसे सावसुबायबो गरसे सानैया ओमफ्राय सावसुफैगासिनो दं आरोना बैयावहाय ओमफ्राय नै बेखौ एवनोसै आं ग्रेभि खालामसै ग्रेभि माने फाजा होनना ग्रेभिनो मा जायो जासोसै आरोना जायखिजाया एवनोसै हा नांबावगौ जुलाफि नांलाबोबा गाबोन जादो आइमोना ओमफ्राय एसे थाब ओंखारबोबायना ओंखायनो बांद्राय फिरखौ ससे मोनबोबायनो आरोना उथ्रिबोबाय खुनुरुखुम होनलायो जेन मेट्रिक फरिखा होबाय आरोना उथ्रिबाय बेलायाव थांबाथ' भिरा जाखागोन नै 7:30 8टा 9टा बेखिनियावसो आइथिं होनो जायगा गैलाय जायोमोन बै समाव आरोना ओमफ्राय थांबाय बेसोरा खुनुरुखुम गिदिंबोनो हाबायनो आइमोनाबो आरोना बै गोथौआवबो थांथारबाय जाहैदों मोनसे जाबोनजों सनाफोर मोनसे जाखांबायमोन आरोना मेलायाव थाङाबा मेलानि जुलाफि मोनजाबायथ' एसे गोजोननाय मोनबाय थेवबाबो आद्रा मोनगासिनो दंमोन माने दिनैनो प्लेनिंमोन नालाय थांनायनि मेलायावहाय माथो खालामबावनो गुदुं जाबाबो सेब जानो हायो आरो गुसुबाबो गोथावसो मोनलायलाङो आं बासियाखौबो आरोना बेखौबो जानो हायो जाग्रा मानसि नालाय सब जानो हाजोबो सनाफोर नै आइजों रायलाय स्राय एवबाय आं फुजायाव मा जाबोखो मा माबाखो गल्प सावराय बिमा फिसा आरोना ओमफ्राय हाया बिबायजों गेम बाजानानै दङ सासे सुबुङा आरोना खम जारला बिदाजों रिमट सेलायलायनानै हब्रा हरसि जानानै बिबैजोंसो गेम बाजानानै दंफैयो जों बिबैया गेद्दा जालायलांबाय मा होनबावनो दै होनानै एसे ग्रेभि खालामसै ओमफ्राय ओंखामल' संसै आरोना जेबो खालामला ओमफ्राय नै बियो मालाबानिसो सनाफोर मालाबासो थुमगोन आरोना दिनै बेखौ थुमा फाग्ला मोना गुना 2 मिनिट थुमबा मा जागोन ना सानबा आलदा खोथामोन एसे सावस्रोलायनानै जानो हागौमोन नांला आंबो हाथारला दाबो खर'आनो खाफाला खावनैबो सानानै दङ थेवबाबो बिसिना लावनो मोनथ'वाखै आरोना आसलि ग्रेभिया बेखौसो बुङो ओमफ्राय दुन्दिया होनाय नियम गैया नालाय बारा आंना दुन्दियाखौनो बावबाय आरोना आङो ओमफ्राय बन्द' खालामलायनानैसो गोसोखांबाय जायो दुन्दियालाय आरोना ग्रेभिजोंनो जानोसै लोगोआव जेबो गैया दालि गोजि जाबाय बायलाय होनलाय दसे टिभि नायलाय थाब ओंखाम जानो होननाया हनै आरोना हर थौलाय लांसैसो 9टा बालाय लांसै ओंखाम जानोसै सना नैबे सासे सुबुंनो दालिजों ओंखाम होगोनसै आङो ओमफ्राय सिनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना जानायाथ' सेराय बेलाय बिदिनो जाखासिगोन नैबेबो एसे उन्दुनो ओंखारबाय मानसिया दा आरो जाखांजाग्रा उन्दुनो होनो ना बिमाखौ सुखुबैया होननानै जाहोयो आं बेखौ पात्ता गैला आरोना आयै फिसा थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजोंनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो मेलायाव थांनायनि जायगायाव नै मादि जाखो मानसिया थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय